खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 आगस्ट 2021 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन लामा सामायाव बहाबा बेरायहैयोब्ला सांग्रां जानाया गाहाम जाब्रबथायनि आसा दङ गोसोखौ दिनै गोबां गुलुं गुजुं मोनगोन गोसोआव जिंगाया बांगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि गाज्रि नोजोर गोग्लैनांनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जागोन बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो गोबां खहा जानांनो हागौ सोरजोंबा थगायजानोबो हागौ गोबां खामानियाव मुखुब थानांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुनखौ बांद्राय फोथायनानै गोबां खहा जानांनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा बांद्राय रागा जोंनानै गोसोखौ गाज्रि मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोजोननि आंखाल जागोन गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन रागाखौ हमथानाया गाहाम समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जागोन बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम बहाबा थांनायनि हाबाफारिफोर दंब्ला दिनै दोनथ'नायानो गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब लानांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गोसोनि साननायखौ अदेबानि फोरमायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना बारा मोजां नङा बयनिबो अनसायनाय मोनाबो जानो हागौ गोबां मोजां खाबुफोरा आखाइनिफ्राय गोमालांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोआ जोबोर गिलुं गिलुं जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गोसोनि बोलोआ अदेबानि अब्लाबो लोरबां जागोन गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन समाजाव मान मोनगोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन नाथाय गोसोआ
जोबोर आला खाला जागोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो देरहासार जानो हागोन, सोरबा लोगोजों बाखनाय जानो हागौ, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गोसोनि लुबैनाया बांगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, गोबां खामानिखौ मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां, सोरबा आगोलनि गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङै हान्थिनोबो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, समाजाव गोबां मान मोननो हागोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा, समाजाव गोबां लोगो लेवा बांगोन, नाथाय अब्लाबो गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन, गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफ्रा अब्लाबो नाथाय टेबार नांगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो, देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन, आयआ बांगोन, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन, समाजाव गोबां मान मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुं मोनगोन, जेरावबो जेननांनो हागौ, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन, मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ नाथाय लोरबां जागोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा, गोबां खामानिखौ मावनो गोसो दुंनाय नङा, समाजाव मान मोनगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो बहानिफ्रायबा गाज्रि खौरां मोननानै गोसोनि जिंगाया बांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स
दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन गोसोआव बोलो बांगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन आरो बयनिबो आंगो जानो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना बारा मोजां नङा नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन सोरबा लोगोजों एना एनि जानोबो हागौ देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो गोबां खहा जानांनो हागौ न'खराव बिदा फंबाय एबा बाय बाहागिनि हेफाजाब मोननाय नङा गोसोनि साननायफोरा देबार नांगोन गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।